गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों हाग्रामा महिलारी मानगोनां बिथां दैदेननाय बिपिएफ हान्जानि सायावहाय दिनै बिथांनि पार्टीखौ जोङो लोरबांनिफ्राय लोरबां जाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। मानो होनोब्ला दिनैहाय थांखानाय माखासे सुबुंफोरखौहाय गावनि न'आव बा गावनि पार्टीयावहाय दिनै गिदिंबोफिननो थाखाय हाग्रामा महिलारीनि हांख्रायनायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर। दिनैहाय चन्दन ब्रह्ममोन बायदिया नैबे बिपिएफ हान्जानि मुंखौ दोनलायनाय बिथांमोनहा जोनोम होनाय गोबांथार जोङो सिगांनिफ्राय साननानै नायोब्ला बिश्वजित दैमारिमोन बिथांमोनहा दिनै बिपिएफ हान्जाखौ नागारलांनानै दिनैहाय आसामनि आयेन आफादनि सासे स्पिकार जायलायनो हाबाय। बे गासैबो बिथांमोनखौहाय लामा दिन्थिनाय बा बिथांनि पावार फांसनजोंनो दिनैहाय बिथांमोनहा दिनैहाय राजनितिकआव फैजेननायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। नाथाय रायजो राजाफोर दिनै हाग्रामा महिलारी मानगोनां बिथां दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ जोङो दिनै दुर्बलनिफ्राय दुर्बल जोङो नुनो मोन्दों। दिनै बे गासै दुर्बलता जानायनि मेन जाहोना मानि थाखाय गोबांथार मानसिफ्रा जेब्लानाखि गोरों जायो आरो गोबांथार मानसिया जेब्लानाखि थाखा फैसा जायो बे समावहाय गुबुननि बाथ्राखौ खोनासंनो बायो आरो गावनि बाथ्राखौबो खोनासंजानो लुबैनाय फैयो। दिनैहाय चन्दन ब्रह्ममोनहा थाखा फैसा जानायखाय आरो दिनै बिश्वजित दैमारी मानगोनां बिथांमोनहा दिनै थाखा फैसा जानायनि थाखाय दिनै हाग्रामा महिलारी बिथांखौ दैदेननानै गुबुन हान्जायाव थांदों नामा? सियारनि बा गाद्दिनि सार्थआवहाय पावारनि लुबैनायावहाय बिथांमोनहा नागारनानै थांदों नामा? आरो मोनसे मेन गिदिरथार सोंथिया बेनो हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि बाथ्राखौल' खोनासंजानो लुबैयो नामा? जिद्दि नामा? सब समय गावनि बाथ्राजोंल' सोलिजानो लुबैयो नामा? नैबे चन्दन ब्रह्ममोननि बाथ्राफ्रा सोलिलामोन नामा? जायनि थाखाय दिनैहाय हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ बिथांमोनहा नागारनानै थांदोंमोन। दिनैहाय बिथाङा जे बुंदों चन्दन ब्रह्मआ दसे उनावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय आं दामनानै होनाय जासिगोन। चन्दन ब्रह्मआ बुंदों माब्लाबाबो बिपिएफ हान्जाखौ नागारनानै फैनाय सुबुंफोरा जेखि जाया रायजो राजायानो जा गाहाय थाखोनि मानसियानो जा माब्लाबाबो बिपिएफ हान्जायावहाय थांफिना होननानै बिथाङा क्लियारिफिकेसन होनायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर। बिनि थाखायनो दिनैहाय जोङो नुनो मोन्दों माखासे हाग्रामा महिलारी मानगोनां दैदेननाय जे बिपिएफ हान्जाखौ जों लोरबांथि जाबोनायखौ जोङो स्टाडि खालामनानै नायोब्ला जोङो नुनो मोनो गोबांथार दैदेनगिरिफ्रा दानो 60 एबाब जाजोब्बाय। जुदि बिथांमोनहा नैबे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनावहाय जुदि बिथांमोनहा पावाराव फैयाब्ला माब्लाबाबो बिपिएफ हान्जाखौहाय फैफिनबावनायखौ जोङो नुहुरा। मानो होनोब्ला गासैबो दिनै बोरायजोब्बाय। दिनै बिथांमोनहा जुदि पावाराव फैफिनबावोब्ला नैबे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव 2025 मायथाइयावहाय बिथांमोनहा 10 बोसोरसो खुंबावनो हानायनि माखासे बैसो दंबावो। बेखौ जोङो नुहुरो। नोंथांमोनहा मा नोजोर नुदों? नोंथांमोनहा मा नुदों? नोंथांमोनहा कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। नै चन्दन ब्रह्म बिथाङा मा बुंदों नोंथांमोनहा खोनासंनानै नायदो। इउपिपिएलनि भटआ मानव गेदेर निर्मल कुमार ब्रह्मआ बांसिन एबाराव मार्जिन लाभ खालामदों। थांनाय बाराव जायफ्रा एसे बारा बुजिख'नो हायाखैमोन आरो इलेक्सन नालाय अनेक खोथाफोरखौ माने माबे नंगौ माबे नङा सम सम हास्लाबा हमनो, खिन्थु इलेक्सननि उनाव साबसिन रायजो राजाफ्रा गोसोखौ माने गथा खालामनो हाबाय। खारन थांनाय बाराव देरहागोन जेनगोन देरहागोन जेनगोन बिदि मोनसे भाब दंमोन। 10 बोसोरनि उनाव जोङो जोंनि क'क्राझार लकसभाखौ जोङो देरहानो हानाया बे गोरलै बाथ्रा नङा आरो बे बेलायाव जोंनि रायजो राजानाव जथेस्थ' गोसोआव बोलो फैदों आरो गुबुन गुबुन राव रायग्रा एबा धोरोमारि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ दिनै इउपिपिएलआनो बे सिटआव देरहाखानायमोन, एमपिआ देरहालांखानाय। बेवहाय गोदान माने सिन्था खालामाखै रावबो। बुंनो हागौ गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा दाबि खालामनो हागौ, बुंनो हागौ, खिन्थु बेयो एक्सेप्टेबल जानाय नङा, गनायजानाय नङा। रायजो राजाया इउपिपिएलखौनो रुलिंआव थाखानाय जोंहा बिटिसिआवबो दङ, दिसपुरावबो दं, दिल्लीयावबो दं। गतिके मानो भुल खालामनो? खारन रायजोफ्रा
जथेस्थ' साननो हायो बुजियो मोनसे खोथाया गोनो गोथो लाबोबाय थादों रायजोखौ मालाबा हाग्रामाया बुंदों 80,000 लानो हागोन UPPLआ बुंदों 70,000 लानो हागोन कंग्रेसआ बुंदों 70,000 लानो हागोन नाथाय बियो माबायदि जाथाव थासारि बेलायाव एसे सिगाङाव बुङाखै होनबा दाबि खालामनो हागौ बुंनो हागौ खिन्थु बास्तब जि सिनारि एबा मोगथांनि जि सावगारि बे मुथै नङा खारन रायजो राजाफ्रा बिराद साननो हायो जों सानो जों बुंदों रायजोफ्रा गनायबाय बुंग्रानिख्रुइ खोनासंग्राया बांसिन सानो गतिके सोर दाबि खालामदों खालामाखै आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाथ' आंखौ बिपिआव थांफिनसिगोन होनाखै फैफिनसिगोन बेबो होनदों होनाखै बाहाय माबा बास्तबता दं नामा नोंसोर दिनै नुबाय आंनि खोथाखौथ' बाद हो थांफिननाया आं आरो जों जेसेबां हाजार हाजार बिपिएफनिफ्राय UPPLआव फैदों रायजो राजा कर्मि दैदेनगिरि जोंथ' थांफिननायनि प्रश्नआनो फैया बे अबास्तब खोथा लोगोसे दिनैहाय दैलि बांसिननिफ्राय बांसिन बिपिएफनिफ्राय UPPLआव जगदानसो जागासिनो दं मोनसे खोथाखौ हाग्रामाया बुंदों 60नि सिङावबो देरहाखानाय 13आवबो जोङो देरहानाय बेराफारसे खोला काजलगावनि खोला मोनसे दाबथाम जायगानि देरहाखानायखाय जों जेन देरहागोन बे माबायदि जाथाव देरहानायखाय MP आव जेनदों नामा बेखौ देरहानाय